खुलुमगा फाइमाजा फाइना जतो कक्तमा थुमाइरंनो जों दिनै कक्तमा थुमाइनि कुथुम खामिनि काइसानो नाहारमो रक साबिमानो स्रांसति थानाय सालसिनि रोमै स्राइगजा जों युट्युबाव सिनि कक्तमा जों फुंगिमे अंगि दंखा आपनि फेर एबा रिजन काइसानो जों स्राइगजा हादिबासा काइथांखा अपनि याफां अंखा थानाय 22 तारिख ओ तामिनो मेनि काइसा कक्तमा जों मानखा गारि खौजोंमानि गारि खौजोंमानि रुगैसों कक्तमा खालायगा 23 तारिखआव कक्तमा फुना थांथायनिहो जों जेनि मुंगै कक्सुजामु गारि खौबा बा गारि अकुपाइड खालायने आमखा मुंगना बिजनेसमेन बानिया कर राजेश त्रिपुरा अ मालखौ कासे कक्तमा चेनेलनि बसकांगो कक्तमा चेनेलनि हाबानो बसकांगो मालांखा पुलिस जों जे कक्तमा खालायगा आमो ड्राइवर ते पुलिस नि बेस करने खलाके पाखा आमो इगा आन कक्तमा आवे खायथानि वो रजिस्टर बनि मखामा फुना थांथानि वो बनो त जों मा खलाके हायापानो एडिट एरर अंगै जेरुनो मखांनो जों ब्लार खाना तंमानि खायमानि आमो ब्लार उनिया इगा आफागेनो जों पब्लिश खाय रजाखा पब्लिश खालामनानै योगलो जों सायमा कामो सयसुनो सालिया गजे मुंगना कक्तमा थुनाय दाबुसिनि खुमलुं प्रेस क्लाबनि तांफां बिनि मखां काका बनो कति गुबुन मुंगना कक्तमा थुनायनि मुं काका को मखां काका मुं तो कालिया मखां काका इंगा जखन तो जेप्रो जों सायमा कामो चायां थांका जों सिनि चाया गसुवे लगनो जों आबनो डिलीट खायखिका ते किसा काहां प्रेस क्लाय जों सनामै रखा आबनि यागलो 23 तारिखनि सिमिनो चिनि सांसाति 24 तारिखनि सिमिनो चिनि सांसाति चैनल स्ट्राइक रजाखा कासे याकनि या गोबां स्ट्राइक रजाखा आरो बिसुंगो तंगो चिनि खरांनि तेकेसा कपिन अमल्लो चिनि खरांनि ते चिनि ताखवा रंजित इनके ताकेसा इनके कक्तमा कक हिन्दीनि अकथामसं स्ट्राइक लायखा हातिति फनो कथामनि बिसुं कनि कलाय जों टिकि दंमानि फियाबा पाथागो हंगके कक्तमा कक हिन्दी तसे दमा बाय सांसति साजन बागै थैथांगा निराल थांगा यागलो कक्तमा कक हिन्दी सुक्रुना मानि बाय जों तसे जेंगे माफिका कक्तमा आवाय खानि ना बागै पाइफलाया हामबाय कक्तमा कक हिन्दी न ब सुक्रुना मा बागै सिनि खयमंगो यागलो हायनो हाय मिया 29 मे दिपनि भारताव हायनो हाय चिनि खरां ताकेसा स्ट्राइक रजाउखा आं सानाम समाका हायनो अमनो सामंखलाय थानिवो देराजाकै बुंगै थांगो बररो देरावै थांका आब्राम बागै जों मियाव जों जतो सामसि टीम नाका बसांका नाकारे रदि चाय खाजाकै इंगै थांका जों सायमो सागा चिनि चीफ एडिटर बनि फैमिली से मैटर प्रॉब्लम तंगने बागै बजरावो अफिसाव फाइमालिया आं निजे बाय थां आबनो इदि चेक खालायै जागे बुनो पब्लिश खाजाकै थांका आमगै जों बेलाय नाकार सानो चिनि चायने बागै आमो नरनि मखां बुलार खायफनो खाजेया इंगै थांका आं लास्ट अपनो खाय कोमोजोंगो सिनि दामुल्लो सिनि ककपिननि नकफां इनके चिनि खरांनि नकफां रंजित ननो कोमोजोंगो आमनो दसायनादि चिनि चायांगै थांका नरो नाकारे